चिरां जिल्लानि खुंग्रिं ओनसोलाव फरेस्ट रेन्ज मावख' गायसननाय जाबाय। बेखौनो लानानै खुंग्रिं जौगाखां आफादा बेखेवनायजों लोगोसे साबायखर जासिनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो चिरां जिल्ला काजलगाव फरेस्ट डिभिजननि DFO कुनजन बसुमतारी लोगोसे रुनिखाता फरेस्ट रेन्जनि रेन्जार जासुमिक मुसाहारि बिथांमोना। हाबाफारियाव बाहागो लानानै DFO कुनजन बसुमतारी आरो खुंग्रिं जौगाखां आफादनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों ओरैबायदि बुंथियो। आङो बयनिसिमबो 2024 इं मायथाइनि गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै 2025 इं मायथाइखौ थामहिनबा गोदान बोसोरखौ बरायनानै आङो बयनिसिमबो खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय जोंनि खुंग्रिं ओनसोलनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान होननानै जों बुंनांगोन। जे दिनैहाय जोङो खुंग्रिं फरेस्ट रेन्ज बियो जोंहा आबुं मोनसे महर मोननायनि थाखाय जोङो दिनैहाय मावख' बेखेवनाय लोगोसे जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो साबायखर जासिनाय जों बेबायदि हाबाफारि लादों। थामहिनबा अपेनिं काम थेंक्स गिभिं प्रग्राम जों बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारियावनो जोंहा जोंनि लेंहरनाय बायदि नुजाफैनो हानाय जोंहा चिरां डिभिजननि जोंहा DFO सार कुनजन बसुमतारी बिथां, जोंनि रुनिखाता फरेस्ट रेन्जनि जोंहा रेन्जार जसुमानिक मुसाहारि बिथां, जोंनि खुंग्रिं फरेस्ट रेन्जनि जोंहा रेन्जार जोंहा करेन्द्र नार्जारी बिथां, जोंनि खुंग्रिं जौगाखां आफादनि जोंहा गाहाय नेहाथारि जोंहा नेरसोन औवारी बिथां, खुंग्रिं ओनसोलनि दरबा गामिनि जोंहा हेडमेन बिथांमोन, खुंग्रिं ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन माहारि आफाद राजखान्थि आफाद बिनिनो नुजाफैनो हानाय जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरि नोंथांमोन। आं दिनैहाय खोब गोजोननाय मोनदों जे जोंनो गोदोनि जोंनि बे ओनसोलाव थाफैनाय फार्स्ट जेनेरेसन सेकेन्ड जेनेरेसन बिथांमोना जोंनो फोरमायनाय बायदि आरो जोङो नुनो मोननाय बायदि जोंनि बे खुंग्रिं ओनसोलखौ 1919 मायथाइयाव ब्रिटिशनि समाव बिथांमोनहा गायसननानै गालांदोंमोन। बे खुंग्रिं ओनसोलाव जोंहा दरबा गामि दङ। जोंहा खुंग्रिं फरेस्ट भिलेज, दाकिनगाव फरेस्ट भिलेज, आमिनपारा फरेस्ट भिलेज, हाथिदुरा फरेस्ट भिलेज आरो भुर फरेस्ट भिलेज। बे फरेस्ट भिलेजआ ब्रिटिशनि समनिफ्रायनो जोंहा बियो गायसनजादों आरो बे समावहाय जोङो मिथिगौ मोनसे समाव नैबे ओनसोला गवालपारा जिल्लायाव दङमोन आरो जोंहा आइ भिलि डिभिजन बे डिभिजनाव दङमोन आरो जोङो नैबे ओनसोलनि हा हुनि जे खाजोना बेखौ जोंहा दुब्रियाव जोंनि आबै आबौमोनहा थाबायनानै हैयोमोन आरो बेबादिनो जोंहा मोनसे समाव क'क्राझार जिल्लाया जोनोम जाबाय। क'क्राझार जिल्ला जोनोम जाखांनायनि उनाव हल्टुगाव डिभिजना जोनोम जादों। बिनि उनाव उल्टापानि रेन्ज बे रेन्जआबो जोनोम जाबाय। बेहायनो जोंहा उल्टापानि रेन्जआवनो नैबे दरबा गामिया गोग्लैदोंमोन आरो बे दरबा गामिनि गासैबो सामलायनाया बेनिफ्रायनो जायोमोन आरो जोङो दिनैहाय नुबोदों जे जोंनि आबै आबौमोनहा जे बे ओनसोलनि थाखाय दुब्लियाव थाबायनानै थांनानै बेबादि खाजोना हैनाय जोंनाव बेबादि रेकर्ड दङ आरो जोंहा उल्टापानि फरेस्ट रेन्जनि सिङाव नैबे खुंग्रिं ओनसोलाव मोनसे बिड अफिस दंमोन। 1965 मायथाइयाव बे दाजादोंमोन आरो जोङो दिनै फैयै फैयै बेबादिनो गोबां जोंनि बे ओनसोलनि हा हु खामानि बायदि बायदि खामानि बे खामानिफोरखौ बे बिड अफिसनि गेजेरजों जों मावदोंमोन आरो दिनैहाय जोङो 2023 जे 2003 मायथाइयाव जा बिटिसि गोरोबथा जादोंमोन। बे बिटिसि गोरोबथा जानाय समाव जोङो खुंग्रिं ओनसोलनि गोबां माहारियारि आफाद राजखान्थि आफाद बे जोङो ज' लोगो नांनानै जोङो खुंग्रिंआव गुबुन गुबुन सरकारि फसंथान गायसननांगौ बेबादि दाबि खालामनानै जोङो जोंनि ओनसोलखौ लुखांनो थाखाय जोङो नाजाबोदों आरो दिनैहाय नैबे खुंग्रिं फरेस्ट रेन्जआबो मोनसेमोन। दिनै जोङो थांनाय 2016 मायथाइयाव जोंनि नैबे खुंग्रिं फरेस्ट रेन्जआ मोनसे नटिफिकेसन जादोंमोन आरो दिनै फैयै फैयै 2024 मायथाइयाव जोंहा 7 सेप्तेम्बराव जोंनि नैबे फरेस्ट रेन्जआ जोंहा फुल प्लेजेड जाबाय। दा बे फुल प्लेजेड जानायनि थाखाय जोङो जोंनि दानि आथिखालाव मावबाय थानाय जोंनि अफिसार्स बिथांमोनखौ जोङो दिनैहाय साबायखर जासिदों आरो जोङो बिथांमोनखौल' नङा जे नैबे फुल प्लेजेड फरेस्ट रेन्ज जाफैनायनि गुदियाव जोंहा मोनसे समाव जोंनि हल्टुगाव डिभिजननि जोंहा DFO डक्टर रमेश बिथांनोबो जोङो साबायखर जासिदों। बिथाङा गोख्रों खामानि मावनानै जोंनो बेखिनि महरखौ बिथांमोना जोंनो होदों आरो बे समावहाय जोंहा SCF हिसाबै दंमोन राजिब कुमार ब्रह्म बिथांनोबो जों साबायखर जासिगोन आरो जोंहा
उल्टापानि फरेस्ट रेन्जार हिसाबै दङमोन नरेन्द्र नाथ चक्रवर्ती बिथाङाबो जोंखौ मदद खालामदों आरो जोंहा गणसाम बसुमतारी बिथाङाबो जोंनो मदद खालामदों डिपुटि रेन्जार हिसाबै जोंहा दङमोन जयन्त बरगयारी बिथाङाबो जोंखौ मदद खालामदों आरो दिनै फैयै फैयै बिथांमोननि गोख्रों नाजानाय आरो जोंनि खुंग्रिं ओनसोलनि गोबां आफादफोरनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों जोङो दिनैहाय बेखौ मोगथां महर मोननो हाबाय आरो जों आसा खालामो जे गोदानै जायफ्रा दिनैहाय नैबे मावख'आव जोंहा दिनै बिबान मोनदों जोंनि चिरां डिभिजननि जोंहा डिअ कुनजन बसुमतारी बिथांखौ आं साबायखर जासिगोन बिथांनि गोब्राब नाजानायनि थाखाय जों बेखौ फुल प्लेजेड मावख' हिसाबै जों मोननो हादों आरो जोंहा रुनिकाटा रेन्जनि जोंहा रेन्ज अफिसार जसुमानि मुसाहारि बिथाङाबो 2020 मायथाइयाव रुनिकाटानि रेन्जार जाफैनानै जोंनि हुलगाव डिभिजन बा चिरां डिभिजनाव जोंनि जेसेबां लेखा पार्टी कागज पार्टी बेखौ बिथाङा बुथुमनानै जोंनिसिम होफैदों बिथांनोबो आं साबायखर जासिदों आरो जोंहा आथिखालाव नैबे खुंग्रिं फरेस्ट रेन्जआव रेन्जार हिसाबै गिबि बिथाङा जाफैनो हादों जा करेन्द्र नार्जारी बिथांनोबो आं साबायखर जासिगोन आरो आं बिथांखौ आं खावलायगोन जाहाथे बिथांनि नोजोरावनो नैबे जोंहा खुंग्रिं फरेस्ट रेन्जआ मोजाङैनो सोलिगोन आरो इयुनाव जोंनि बे ओनसोलनि गांनाय उखैनाया बे मावख'नि गेजेरजों जागोन आं बेखौ मिजिं खालामो आं बेखौनो खावलायनो लुबैदों जोंनि खुंग्रिं ओनसोला 2018 मायथाइयाव जों 100 बोसोरनि फोरबो फालिथाय खुंदों आरो थांनाय 10 आरो 11 डिसेम्बर 2022 मायथाइयाव जों खुंग्रिं ओनसोलनि मोनद' आफादफोरखौ लानानै जों मोनसे जुथुमा बोसोरसेला जुथुमा जों खुंदों आरो बेबायदिनो फैगौ समाव जोंनि खुंग्रिं ओनसोलनि गोबां आफादफ्रा दिनै खौसे जानानै जोंनि ओनसोल लुखांनाय बे खामानिखौ निश्चय मावगोन जोंनि थांखि आरो नोजोरा बे आदर्श जौगाखां आरो गेदेरसिन खुंग्रिं ओनसोल दानायानो जोंनि गुबै नोजोर जोंनि गुबै थांखि आरो बेखौ नोजोर लाखिनानै जोङो दा खुंग्रिं ओनसोलनि आफादफ्रा दिनै खौसे जानानै जों खामानि मावगासिनो दङ आसा खालामो जे जोंहा नैबे खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय जा खुंग्रिं फरेस्ट रेन्जनि गेजेरजों जे जोंहा दा थांनाय 15 आगस्टआव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क हिसाबै फोसावबाय बे बिश्व शर्माया सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क हिसाबै फोसावबाय बे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कसिम थांनायनि थाखाय जा खुंग्रिंजों मोनसे लामा बेखिनिखौ जोंहा खालामनांगौ थागोन मावनांगौ थागोन आरो जोंहा नैबे खुंग्रिं रेन्जनि सिङाव जोंहा माखासे बिड अफिस बानायनांगौ दङ बिथांमोनहा निश्चय बिनि सायाव सानगोन आरो खामानि मावगोन आरो खुंग्रिं ओनसोलाव थानाय गोबां जोंहा हाग्रा बंग्रा बेखौ फोजोबस्रांनो थांगासिनो दङ बेखौ रैखाथि होनायाव संरैखाथि होनायाव जोंनि खुंग्रिं ओनसोलनि रायजो राजाफ्रा आफादफ्रा खौसे जागोन आरो बेनि थाखाय जोङो गोख्रों नोजोर लागोन आरो बिथांखि लानानै खामानि मावनो जों सिगांगोन दा बेनिखायनो ओनसोलनि गासैबो आफाद सानसुमै मेलेमजिबि रायजो राजाफोरखौ आंनि गुरै खावलायनाय जाहाथे फैबाय थानाय समाव जों हाग्रा नङाबा जोङो निश्चय जोङो थांनानै थानो हानाय नङा मिथिंगा नङाबा जोङो थांनानै थानो हानाय नङा मानसि आरो मिथिंगाजों जोबोद सोमोन्दो दङ आरो दिनैहाय मिथिंगा गैयिनि थाखाय हाग्रा बंग्रा जोबस्रांनायनि थाखाय जिब जुनारजों दिनै मानसिजों बेबायदि मोनसे कनफ्लिक्ट जे दावहा बे थासारिखौ जों मोनदों दा बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा बेनि थाखाय कनसियास जानांगोन सांग्रां जानांगोन आरो इयुन खुंग्रिं रेन्जखौ बेखेवनाय हाबाफारियाव रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै जोंखौ वेलकाम खालामदों दुंब्रुदै बिनि थाखाय रायजो राजाफोरखौ साबायखर बिनि ओंथियानो जाहैबाय रायजो राजाफ्रा जल जंगल जमिन बेजों सोमोन्दो थानाय गोबां बाथ्राफोरखौ बिथांमोना मिथिनो लुबैदोंमोन आरो बे जल जंगल जमिनजों सम्पर्क थानाय माखासे हाबाफारिखौ माबोरैहाय खुंग्रिं ओनसोलावनो मावलांनो हागोन बिनि सोमोन्दै मिथिनो नाजादोंमोन दा जोङो बेखेवनायनि गेजेरजों बिथांमोननो जों फोरमायबाय जे दिनैनिफ्राय बे खुंग्रिं ओनसोलावनो खुंग्रिं ओनसोलनि रायजो राजाफ्रा फरेस्टजों रिलेटेड गासिबो हाबाफारिफोरखौ बावहायनो मावनो हासिगोन रानिखाथायाव थांनांनाय नंलिया फरेस्ट राइट एक्टनि आन्डाराव जानाखि हा हुनि खामानि बेखौबो बाहायनो मावनो हानाय जासिगोन आरो लोगोसे जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जानाखि स्टाफफोर बिथांमोनहा जोंनि बावैसो एनाउन्स खालामजानाय डिक्लेयार खालामजानाय सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ संरैखाथि होनायाव जथेस्थ रोखोमनि सुबिदा जागोन आरो बिनिफ्राय जोङो लासैनो जेराव जेराव भालनारेबल एरिया दङ खुंग्रिं
रेन्जनि आन्दारावनो जोङो माखासे बिट अफिसफोरखौ एन्टि पचिं केम्पफोरखौ लासैनो जों बानायलांगोन आरो बे नेसनेल पार्कआ नटिफाइ जानायनि उनाव गोबां रोखोमनि बावहाय माने इनफ्रास्ट्राक्चार बानायनाय जाहैगोन। दा जोङो रायजो राजाफोरखौ खावलायदों जे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ दानि गोदान नेसनेल पार्कखौ संरैखाथि होनायाव जाहाथे रायजो राजाफोरखौ एवारनेस लाबोयो आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि स्टाफफोरखौ जाहाथे मदद होयो बेखौनो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायो। दाबादि आरो मिथिंगाया जाहैबाय मोनसे ट्रेजार बादि बाख्रि बादि बावहाय गोबां बेसेन गोसा सम्पदफोर दङ। जों बेखौ संरैखाथि होनांगोन। जोङो मिथिंगानिफ्राय फरायनो हायो, सोलोंनो हायो, रिसार्च खालामनो हायो, स्टाडि खालामनो हायो। जोंनाव जुदि नेचारेल रिसोर्सेसफोर थायाब्ला जों बेफोरखौ सोलोंनो हाया। गिदिर गिदिर इउनिभार्सिटिफ्रावबो बटानिखौ लानानै जुल'जिखौ लानानै अक्सिजेन कार्बन डाइ अक्साइड बेफोरखौ लानानै केमिस्ट्रि बटानि जुल'जिफोरखौ सोलोंनो गोनां जायो, रिसार्च खालामनो गोनां जायो। नाथाय जोंनाव बेफोर साबजेक्टफ्रा गासिबो मिथिंगायावनो दंखाजोबो। बेखौ जोङो संरैखाथि होनांगोन। अब्लासो जोंनि बे ओनसोला लोगोसे बिटिआर ओनसोला बयजोंबो सिनायजानाय आरो समायना रमायना जागोन। लोगोसे मिथिंगानि गोग्गो आबहावाजों सुबुं माहारिया गोग्गो देहा लानानै थांनानै थानो हागोन। बिनि थाखायनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ संरैखाथि खालामनायाव फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जेसे हायो एसे मदद खालामनो थाखाय जोङो खावलायो।